बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय लोगोफोर। आं मोननैसो बाथ्रा बुंनो सानदों। बे बाथ्रा बुंनो नागिरनायानो जाहैबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबोरैनो नायलां। इन्टारेस्टेड दंबा आं बर' लाइमोन सिख्लाफोरनि थाखाय मोननैसो बाथ्रा बुंनो सानदों, जिहेतु नोंथांमोना नायलां आरोना। भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। माने जोंहा बर' सिख्लाफोरा ओरैबायदि गाज्रि फट' दैखांनानै फेसबुकाव शेयार खालामहरो। दा मानि थाखाय सिख्लाफोरा गाज्रि फट' थिखांनानै गावनो पस्ट खालामहरो? गाव फेमास जानो थाखाय ना गाव माबा मोनसे नायनो गोसो गोजोननायनि थाखाय? दायो आङो मोनसेल' बाथ्रा बुंनो सानदों सिख्लाफोरखौ, जुदि नोंथाङा माबा मोनसे फेमास जानो गोसोबा एबा गाव नायनो ओरैनो इन्टारेस्टेडनि थाखाय थिखाङोबा प्राइभेट खालामना नायनांगौ। जिहेतु फेसबुकाव मालाबाबो शेयार खालामजाया। जोंहा गाहाम गाज्रि मानसि थायो। नोंथाङा जुदि फेमासथ' जागोन नोंथाङा गाज्रि फट' दिखांनानै, नाथाय माबा मोनसे जानो टाइमाव नोंथाङा गोबां फासायजागोन। माबा मोनसे भाइरेल जाबा, सोरबा भाइरेल जाबा नोंनिनो फेस बेबायदि नोंनि मोखां बायदि सेम मानसि गोबां थायो। आंनि बायदि सेम मोखां गोबां थायो। दा नैखौ फट'खौ नायना ला, आं थाम्बनेइलाव होनाया बियो सासे फावखुंग्रिदो माने सेम बेबायदि मोखां आरोना, जाखांफुनाय। आङो नामखौ बुंथ'ला, माने बेबायदि सेम दा फेसबुकाव शेयार जादों बियो। बेनिफ्राय गोबाङा बे फावखुंग्रिनि नामखौ लिरना हरदो बे होननानै, नाथाय बे नङा लोगोफोर, फेकसो बियो बेबायदि माबा होननानै। दा ओरैबायदि सिख्लाफोरा माने गाव गाज्रि फट'खौ दिखांना हरगोन, ओमफ्राय गोबाङाथ' शेयार खालामो बेबायदि लेथ्रा फट'खौ नुबा। बेनिफ्राय माबा मोनसे जाबा गावनो गोबां लाइफआव टेनसन जायो आरोना। सिख्लाफोरा भाइरेल खालामना लायो। ओमफ्राय बेबायदिनो जोङो गोबां हेटार्स थायो नालाय, हेटार्स माने गोबां गाज्रि मानसि थायो। ओमफ्राय गाज्रि फट'आ शेयार जाखागोन, मोजां फट'आ मालाबाबो शेयार जाया। दा नैबे सिख्लानि नामखौथ' बुंला आङो, जोंहा जाखांफुनाय, बेखौबो गोबां फासायनोसो नागिरदों ना मायो। दा ओरैबायदि कनफिउस जानो गोनां आजिखालि, माने आं बायदि सोरबा मोखां थायो, ओमफ्राय सेम बेबायदिनो गुबुना मोखां थायो बेबायदि। ओमफ्रायो थिग हमदां हायो, माने कनफिउस जायो आरोना, बे मानसिया नंमारगौ नामा, आं नंमारगौ नामा होननानै। बेनिफ्राय आजिखालि जि डेन्जार, माने गुबुना माबा मोनसे गाज्रि फट' एबा भाइरेल भिडिअ थानायखौ नोंनि सेम मोखांदो माने फट'खौ जरायना होयो आरोना। ओमफ्राय ओरैबायदि कनफिउस जायो मानसिफोरा, बे मानसिया नंमारगौ नामा होननानै। बेनोथ' गोबां शेयार जायो। साननैसो सिगाङाव जोंहा फावखुंग्रि जिहेतु शर्ट फिल्मनि एक्ट्रेस रंजालियाबोथ' माने बेबायदिनो फासायजादों माने बिथाङाबो गाज्रि फट' लायो नालाय, जिहेतु ड्रेस खान्दा गाननानै बेखौ लानानैनो माने गोबां मानसिया शेयार खालामनानै बे गुबुननि माने गाज्रि फट' बिदि थायो नालाय, AI फोरजोंबो बानायो आजिखालि, बेयाव माने खर'खौ जरायना होदो आरोना। थिग रंजालि बायदि नुखादो आरोना, सिनाय हायो सेम बेबायदि नुदो आरोना। थिग बेबायदिनो खालामो। बेनिखायनो नोंथां सिस्टारमोना गावनो एसे गोसोखौ साननानै, गावनो एसे बुजिनानै गाज्रि फट'खौ होआलासिनो मोजां फट' होबा, दख'ना गानना होबा मोजां जायो आरोना। नोंहा भाइरेलबो जानाय नङा, नों फेमास जानो थाखाय सानसे दख'ना गाननाबो जागोन नोंथाङा। बेनिखायनो गाज्रि फट' एंगारनानै फेमास जागोन बिदि नङा। सिस्टारमोन एसे मोजाङै साननानै माबाबानो जाबाय। भाइरेल जानो थाखाय हिन्जाव मानसिफोरा बारा टाइम नाङा आरोना। नों बारा बाथ्रा बुंला, जोबनायाव बेनो बुङो आङो लोगोफोर, जिहेतु आं थाम्बनेइल होनाया फट'खौ बुंनो नागिरनाया, बियो आं नामखौ लानानै बुंला, गाज्रि जागोन। बेखौ माने गोबां फासायनो नागिरदों जानांगो। ओमफ्रायो फट' भिडिअ गुबुननि भिडिअ आरोना, बियो भिडिअ खोमा, आंथ' भिडिअफोरखौ नायाना, बिदि गाज्रि फट'खौ मोनदों आङो। नैबे होनाया माने थिग सेम जोंनि बर' फावखुंग्रि बायदि आरोना। ओमफ्राय सेम मोखां थायो नालाय, दा बिथाङा एसे सेफ थाबानो जागोन, जिहेतु केयार थाबानो जागोन। जुदि माबा मोनसे गोरोन्थियाव नोंखौ जुदि फासायनो नागिरदो, बे गोबां गोरोन्थि जागोन। जिहेतु नोङो नंखाय दायाव गुबुनजों मालाबाबो फासायजानाङा आरोना। जुदि नंगौबासो बियो 100% रोखा, नोङो पुलिसनि केस जानांगोन। आरो जुदि नों नंखायाव भाइरेल जादोंबा 100% नों गिनांगौ जेबो गैया आरोना। बैखौसो नों जिहेतु शेयार खालामनाय मानसिखौसो नों केस होनो हागोन। थिग बेबायदि जायो। बेनिखायनो बुङो लोगोफोर, नंखाय दायाव नोंखौ जुदि सोरबाफोर फासायनो नागिरदोंबा नोङो गिनांगौ जेबो गैया। आरो नोङो जुदि माबा मोनसे दाय मावनानै जुदि नों गुबुनखौ फासायनो नागिरदोंबा, बियो 100% गोरोन्थि, नोंनो जेयाव जोबजागोन आरोना। दा ओरैबायदि जोंनि मानसिफोरा माने
दाय मावनायाथ' खारखोमाखायो आरो दाय मावैया माने गिनानैबो खारखोमानो गोनां जायो आरोना जिहेतु बेबायदिनो फेसबुकफोराव भाइरेल जाबा ओमफ्राय हमजागोन ओइ न'खरनिफ्रा माबा मोनसे पुलिस केस होगोन होनना बुंबा खारखोमायो। आं मोनसेल' बाथ्रा बुंनि, नोंथाङा जुदि दाय गैयाबा नोंनि फट'दो गुबुननि सिख्लादो माबा मोनसे भाइरेल जादोंबा नों गिनांगौ जेबो गैया। नोंथाङा खारखोमानायनि सिगां मानसिफोरखौ लानानै मानसिफोरजों रायलायनानै नोंथाङा नोंनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनांगोन। खारखोमानायजों मालाबाबो सल्भ जाया प्रब्लेमा। नोंथाङा मानसिफोरनि मोगा मोगि जानांगोन एबा नोंखौ केस होनाय माबा होनायबा नों पुलिसफोरजों मोगा मोगि जानानै रायलायनानै सल्भ खालामनांगोन आरोना। खारखोमाबा नोंनि प्रब्लेमा 100% बारायगोनसो। जुदि नोंथांमोना गिना खारोबा मानसिफोरा सानगोन बिथाङा जुदि दाय मावाखैबा माने गिना खारखो, बे न'खरनिफ्राय मानो खारखोमाखो बियो होननानै थिग बेबायदिनो सानगोन आरोना। दा नोंथाङा सानदो जुदि नोंनि दाय गैयाबा नोङो 100% गिनांगौ गैया, नों न'आव थानानैनो प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायो। आरो नोङो जुदि दायनिगिरिबाथ' नोङो 100% नोङो जेमान खारखोमागोन नोंनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नाजागोन, अब्लाबो नोंनि साननाया मालाबाबो जानाय नङा, नों हमजाथारगोन आरोना। दा जोंनि गोबां बर' सावथुननिफोरा बेबायदिनो जाथायाव जाना दोङो। जोंनि बर' सावथुननि माने दायनिगिरि दंखायो देलाय, जाय दायनिगिरि बेफोरखौ मिथिखायो, बेफोर खारखोमाखायो। आं बुंदो जाय दायनिगिरि गैया फासायजादो भाइरेल जानानै माने बिदियाव हमजादो बेफोरखौसो बुंदों आङो। जुदि दायनिगिरि गैयाबा गिनांगौ जेबो गैया, खारखोमानांगौ जेबो गैया। दा आंनि बुंनाय बेनोसै लोगोफोर। भिडिअ नोंथांमोना नुखादो। सिख्लाफोरखौ आं मोनसेल' बाथ्रा बुंनि, गोबां सेफ था नोंथांमोना, माने गोबां मानसि मेगननि नोजोराव थायो आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव खोनाखाबाय थादो गोबां मुस्लिम मानसिफोरा बर' सिख्लाफोरखौ गाज्रि खामानि मावबाय थादो आरोना। बै जोंनि बर' सिख्लाफोरखौ गुबुन जाथिनि सेंग्राफोरा मा मोनोथाय माने गोबां मेगन होयो आरोना। गावसोरनिखौ जों बर' सेंग्राफोरा जेबो मेगनखौनो होआ, ओमफ्राय बै गुबुन मुस्लिमफोरा माने जोंनि बर' सिख्लाफोरखौ मेगन होगासिनो आरोना। माला मा खालामनो हागोन, माला जुलि खालामना थगायनो हागोन। ओमफ्राय जोंनि बर' सिख्लाफोरखौ आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन, जिहेतु बिसोर मुस्लिमफोरखौ मा मोजां नुयोथाय माबा मोनसे फुस्लायनानै थगायनानै मुस्लिमफोरजों थाङो आरोना। जोंनि बर' सेंग्राफोरा जुदि बर' सिख्लाफोरखौ माबा मोनसे बुंनानै फुस्लायनो नागिरबाथ' गोरों बाथ्रा बुङो माथो ना। बेखौ नोंथांमोना जोंनि बर' सेंग्राफोरासो मिथिगौ। बिराद गोरों बाथ्रा बुङो दै बर' सिख्लाफोरा। जुदि जोंनि बर' सेंग्राफोरा माबा मोनसे हमोबा, नाथाय मुस्लिम सेंग्राफोरा बै बर' सिख्लाफोरखौ गोसोथोनायनि बागै माबा मोनसे बुंथों माने बियो एक सेकेन्ड नङा 1-2 मिनिटावनो बियो गलिलांगोन आरोना गोसोआ, नाथाय बर' सेंग्राफोरजों मालाबाबो नङा। बेनिफ्राय जोंनि मुस्लिमफोरा जितु बर' सिख्लाफोरखौ लांखारगोन ना, थिग मोजां रायजोबो जाया आरोना। दा हाबा जादों मोजां रायजो जानांगौ, माने थिग मथे मोजांबो रायजोबो जाया। गुबुन जाथिया जोंनि हिन्दु जाथिखौ लांनानै थिग मथे रायजोबो जाया आरोना। सोरखौबा होखारो, सोरखौबा बुथारो। थिग बेबायदिनो जों खोनाबाय दोङो, माने गोबां बर' सिख्लाफोरखौ होखारफिनदो आरो गोबां खास्ति होयो आरोना, बुयो रायो होखारहरो, सोरबा बुथारखामादो माबादो। बेथ' आरो कमन बाथ्रासो, गोबां थाखायो। बेयाव बुंनांगौ आरो आं जेबोआनो गैबावलासो। बेफोर बाथ्राया बिराद गोबां थायो आरोना। दा बेनोसै, आं गोबां बाथ्रा बुंला। आं नैबे भिडिअ'निखौनो बुंना फैदो जे नैबे फट'आ सासे एक्ट्रेसजों मिलायो जोंनि बर' सावथुनजों। बेखौ जुदि गोबां सेयार आं बेखौ ग्रुपआवसो मोननाय जादों आरोना। जितु ग्रुपनि नामखौथ' बुंथ'ला, दा माबा मोनसे जायोबा सेयार खालाम हरगोन आरोना। दा बे एक्ट्रेसआ मोजाङै थाबानो जाबाय, गुबुननि नोजोराव नंखाय दायाव रावजोंबो फासायजानो नाङा। नों निजा खामायना जानो रावबो मेगन होलायनाङा आरोना। दा बेनोसै जोंनि बर' सिख्लाफोर, एक्ट्रेसखौल' बुङाखै आङो, गोबां सेफ था दै, मोजाङै था, रावजोंबो फासायजानाङा। जिउआव खनसे रायजो जानो उजिदों नालाय मोजाङै जानानै मोजां संसार जालां आरोना। थिग बेनोसै, दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै, रावबो गाज्रि मोननांला। बाय।